Hello, good evening, guys. Good evening, good evening, good evening. Comment खालामदो दे सोरबा नायदोंबा सोरबा नुदोंबा comment हरदो please. Comment. जे नार्जारि वेलकाम टु माय LV. आंनि LV आव बरायनाय थाबाय नोंथांखौ. जे नार्जारि हाय होनहरदों आरोना, ओमफ्राय हेलौ जे नार्जारि मा खबर? हेलौ होनहरदों आरोना, हेलौ मा खबर? गुड इभिनिं जे नार्जारि. मोजां नोंनालाय होनदों, आंनाबो मोजाङानो दंथ'यो दे. मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो. दे सोरबाफोर नायबावदोंबा कमेन्ट हरदो प्लिज कमेन्ट खालामदो. अमा कफि एवनाय दालिनो बा गोथावथार मालाय अमा कफि दालि नोंस्रालाय होनदों. जोंहा बावोलै आं ओंख्रिखौनो भलजों ना गोरानसो जोंहाना दिनै ओंख्रियानो बारा गोथाव नङा. ओमफ्राय मा होनो बेखौ खिफि बेन्दोंजों आलु भाजि. रावबो फैथारालै थाबनो. सोर सङा गोथावथ'नो संनाया इदिनो दिनै आं सङाखै बिखुमजोफोरा संदों फुङाव. गोथावालाय गोथावमोन आरो एसे, होमबाबो आं बारा गोथाव मोनाखिसै आरो. दे कमेन्ट हरबो. मा होनदो रावबो गैया माथो होनो. इदिनोलै रावबो फैनो नागिरा थाबनो, ओमफ्राय दा लासैसो फैगोन. नेनानै बालायलायो. दिनै नों फैग्रोबाय आरो थेंक इउ स' माच दे फैग्रोनायनि थाखाय. दा नेबाय थानो बाबाथाय थांफिनबावोसो आङो मालाबा बिदि नेबाय थानो बाबाथाय दानखासिगोन आरो. LV होदों खोमा मानसिफ्रा ओंखायनो फैयाखै. नोंना प्रफाइला बाइकसो मालाय, नोंहा बिराद बाइक मोजां मोनथारो खोमा आरो बाइक होलायलायना दोनदो प्रफाइलाव.
नोंनि सावगारिखौ होना दोननांगौब्रा हाब्लाब्लांनो। सोर फैबावगोन आरो रावबो गैला नामा? मा होनदों खोनायासै आंनो। माखौ खोनायासै? नोंनि प्रफाइलखौ होनदों आङो बाइक होना दोननायखौ। नोंनि मोखांखौ फट' होना दोननांगौ होनदो हाब्लांब्लांनो। होमबासो सिनायगोन ना। दोनालांनो आयौ मानोसै दोनब्रा सिनायनायनि। बाइक लाबार खोमा होनदों आं नोंखौ बाइक बिराद मोजां मोनो खोमा ओंखायनो बाइक होना दोनदोंमोन ना। 1K नि उनाव बाब्रे 1K नि उनावसो नामा सासपेन्सआव दोनसिगोन नामा होमबा? औनो थिगानो दं थिगानो दं। बाइक लाबार औनो। लोगो लिंहरदो जे रायलायनोसै दसे। सोर सोर दं न'आव? नै जोंहा न'आव बिराद बुरजा सानबाबो सानख'नो हाया। खिन्था माने 10 जन जायो बिहाव बिखुनजो बिबोनां हौवा 10 जन जायो आरोना गासै। बिराद गिदिर फेमिलि जोंहाना। नोंस्रालाय सोर सोर दं? 5K दं नोंनाव मानसिफोरा हरोनो आं मा मिथिगो दा मानसिफोरा मा जाखो 5Kआथ' दं र' नामावल'सो दं आंना 5Kआ बेखौनोथ' होनबाय थायोना आङो 5K थाबाबो जेबो मुलाम्फा गैया होननानै नामावल' दङ। 5Kल' नंबावासो आरो लानजाय दंबावोसो लानजायखौ मानो होनाखै होनबा नोङो? मोनायावसो फैयो आंनाव मानसिफोरा मिथिबाय। 5K नि बारानो औ बाराथ' आरो मोनायावसो सासे सानै फैयो दा सानाव होबाथाय फैनो नागिरा मा जायोथाय? ओंखायनो गावखौ लोगो लिंहैनो होदो आङो। नारखारनासो दोनहरो खोमा नटिफिकेसनखौनो। मा बाबा आरो आंनो बा मालाय फेमिलियानो फिसाथार माथो नोंसोरलाय साथामल'।
इमान एसे लेङैयालां नों मानो लेङैयासै आधा घन्टासोल' थागोन आं मानसि फैबाबो फैयाबाबो दादा बाजै बियादै अके दादा बाजै माने आदा बाजै आरो बियादै आरोना आब' हाबा जाबायनो अ थिगानो नोंलाय हाबा जागोन ना जायाखै होनबालाय नोंलाय माला हाबा जागोन दादाया आलदा थायोनो अ दाउला गाबबायलै दाउला गाबबाय मोनाया गारा माबा फुं नोङाग्रा जानुवारियाव लानोसै नो बाव जानुवारियाव लानोसै होमबा हाबा जानो लिंहर दे जोंखौबो खासि नामा दाउलायानो मिथियालै खासि नंगौना नङा जोंहानियाव गैया दाउला मालायनिसो लेंबा फैगोनसो जेनेबा लेङालांनो बा थाङै जोंनि जासिगोनब्रा थेवबोथ' नोङो लेंनांसिगोन ना लोगो हिसाबै मानो लेङालां जानांगौ जाखो नोंना खम खरसाव खारजायो लेङा थांनो बानाय ना माथो गद बोरैबा सौथुलाबायनानै औ लेङा हा हा हासो जाबावबायहाय मिनिबावबायसो लेंदोरा जानुवारियाव हाबा जानो जोंबो हाबा मोनजानायनि मोजांसो मोनगोन ना ओमफ्राय नोंसोरना मा जायगामोनलाय भिर बारखो बायोलांनो बा बबेयावथ' भिर गैयालासिनो हाबा जागोन नोंलाय ना मन्दिरावसो जाखुमानो नागिरदो क'क्राझार मा जायगा नोंसोरनिथिंथ' बिराद बांगालफोर दंलै ना बिराद गरम जायोलै आंना अडिअ' बक्स मोनफैदों दे बरायनाय थाबाय दे अडिअ' मा होनदों आलखा आंनि साम' संख्लानो आयै गुसु मोनलायदों आं ओमफ्राय मा होनदों अडिअ'आ लाइक दान मादैनो थेंकिउ लाइक होनायनि थाखाय मादैसो जाबावबाय बियादै फिसा गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय मा खबर अडिअ' मा खबरलै आयंनो खबरालाय मोजाङानो दे आंना एसे मोजां साब मा ओंख्रि जानाय बेवाइफोरनो ओंख्रिया भलजों ना गोरान गेदेरफोर अडिअ' अडिअ' बक्स हेल' नो जेया होनदों
गाज्रिलै आंना बिहामजो आयु मानोसै बेयावसो मानो गाज्रि जानांगौ जाखोनो खबरालाय खबरा मोजांसो जानांगौ सेंग्रा बैसोफोराव सेंग्रा सिख्ला बैसोफोराव जोंनासो गाज्रि जानांगौ। हेल' जेन्द हेल' जे होनहरदों आरोना अडिअ'आ आं 10 जनल' मानसि लिंगोननो आयु आयु सोर सासेनि माबायदि मानसि लिंगोन नोंलाय 10 जनल'खौलाय बासिख्ल' लिंथारनोसै होमबा मा ओंख्रि अदिअ'नो मा ओंख्रि जाखो अदिअ' बिहावसो अदि बिहावसो मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो 10 जनल' मानसिदोनो हाबा खुङो नामा जे नाजों आलु खांख्रिखलालै जेनो गोथावलै नोंसाना ओंख्रिया अदिअ' जेया हाबा जानोसैनो अदिअ' जानुवारियाव हाबायाव लिंनो थिनदोंमोन आं जोंखौ लिङासो होनदों मालाय 10 जनल' मानसि लिंदोंनो हाबायावनो मा सुहरखोहाय फेम्फा सुहरखो ना माखो ब्लु नांगौ नामा रावबोआनो गैया ब्लु लानानै मा खालामनो गोथाव गोथावनो अडिअ लाइक दान होदों सोर सि आइ डि जादों कमेन्ट हर नै बिदिनो आंनाव सि आइ डि जानानै थाखायो सि आइ डि जायो आंनाव सि आइ डि सिरि सिरि नायखुमाबाय थायो कमेन्ट हरा ओमफ्राय थांबावबायसो खोमा ओमबालायनो मा होमबालाय जाखो सि आइ डि निबो जोबनो गैया आंना बुरिया दुखु होबाय थायोलै अलका आंनि सना थफ्लानो आइयै मानोसै मानो दुखु होबाय थानांगौ जाखो बुरियालाय नोंनालाय हो ब्लु कमेन्ट नुनायनिनो दे ब्लु होना होनसै होनबालाय ख्रा ख्रा सिनायखाथारसै कमेन्टखौ ब्लु होबाय दे कमेन्टखौथ' नुखागोनानो माथो कमेन्ट नुला नों नुबाय जे ब्लु होबायथ' थाङाखै नामा नोंनाव कमेन्ट नुदों आङो दे कमेन्ट नुदों कमेन्ट खालामबाव दे आरोबाव नोंसोर सानैजोंनो हरबाय थादो अदिअ मा होनदों गथ' सानैखौ गारना सोरबा बांगाल हौवाजों खारनो नागिरबाय दं सालिया अलका गय थफ्ला नै न' सिङाव माबाना दोन खाथेना दोन साननैसो बावनायनि मानिसे बेलाय अन्थाव बाथावनोलाय नोंहा माबाफोर दाय मावदों खोमा अदिअ बे सानफ्रामबो नोङो मालायनि एल बि आव थांनानै रायलायहैबाय थाबालाय नोंना बुरिया रागा जोंखागोनथ' आरो जेया मा होनदों जेया आंनि 5K खौसो नांजाबाय दंलै 5K लोगोफ्रानो गैया ओमफ्राय सोर फैबावदों कमेन्ट हरदो दे कमेन्ट खालामदो सि आइ डि जानानै थानांला नै लोगो नेगासिनो बिसोरो
थांफिनबावबायसो खोमा थांलाय फैलाय बिदिनो नायनानैल' थाङो आरोना आं 2.5K आरो अडिअ'आ 2.5K नो नोंसोर सानैजोंनो लाजोब्बाय नामा होमबा आंनिखौ लोगोआनो गैखाला आंना नोंसोर सानैजोंल' होमबा आंबो सासेबाव लाबोनो नागिरदोंमोनलै अलका खर' संख्लानो बेनिखायनोथ' आरो नोङो बेनिखायनोथ' नोंबो सासे लाइन लादोंबा ओंखायनोथ' नोंखौ हिनजावा गारना खारनो नागिरदों आरो नङाबालाय मानो ओरैनो खारनोसै अन्थावथावलाय टटेल 5K नो औ जे नोंसोर सानैजोंनो जायगा लाजोबखाबाय आंनिखौ 2.5K आरो सासेया 2.5K मायो जेनो अडिअ'आ बुजियाखैनो आंनि साबसक्राइबारखौ होनदों अडिअ' माने 5K मानि साबसक्राइबार थानानै बे माबायाव एल बि आव नुजाफैयाना मानसिफ्रा ओंखायनो फैयो आरो थाङोलै मा होनबावगोन आरो होनदों आंनो हारसिं 2.5K खा औ नोंनो हारसिं 2.5K थ' आरो नोंनो फार्स्ट फैबाय आंनाव नोंखौ आं दा माजों बरायबावगोन खाथियाव थानायबा आर'नाइखौनो गांसे सोना बरायगौमोन आं गिबिसिन नुजाथिफैनो हानायनि थाखाय होननानै सोर फैदों कमेन्ट हराबाबो लाइक होनानै थांदोलै अलका नोंनो फैदोलै मा होनो नोंनो फैदोलै आंजों सानैबो गोदौ रायजो जालांसैनो आइयो थांनो हानायबा थांगौमोन दे आङो अडिअ' ओमफ्राय नोंना हिनजाव थानानै बे फाग्ला हिनजावा मा जानांगौ जाखोनो बेलाय गथ' सासे दंबावो गथ' सानै दंबावोसो जारलासोलै ओमफ्राय मा होनदों गेरेमसा बसुमतारी सफैनो हादों आरोना गोजोननाय थाबाय दे गेरेमसा आं एल बि आव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय खुलुमबाय होनहरदों आरोना मा जादों बेवहायनो फैसा रानलायदों फैसा नै फैसा नांगौनो सोरनोबा जे नार्जारिया मा होनदों नाङा आंनो फैसा दं नामा एसे हरदो मिनिबावबायसो आरनायखौ नाङा होमबा आरनायासो माननि मानो आरनायखौ नाङा जाखो फैसासो नागिरहरबावबाय गेरेमसा मा होनदों लाइक दानो थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं टु इउ बा किस हरबावबाय ओमफ्राय रस लाभ थेंक इउ गथ'खौ सासे सासे राननिसै आरो फाग्लिखौ गैरा हौवानो फानहरनोसै मा गैरा हौवाहाय होमबाथ' दाया नोंनिसोखा बे दाया नोंनिसोखा बे अडिअ' मिथिखाबाय आं नोंनिसो दाया ब्लु हो बेनोबो होनदों सोरनो गेरेमसानो ब्लु होनि दे होमबालाय गेरेमसा लाइक होआखैबा लाइक होनानै होदो गेरेमसायाथ' आंखौ बिनानावसो लिंदोंमोन बावखोना माखोथाय गेरेमसा आदाया बावाखैनो बावाखै होनबाना गोसोआव दङ ओमफ्राय बेखौ फाननाय फैसादों सानैबो दालि गोदौ होलायसैनो है मा होनथारो गावआ ओमफ्राय आंना बोराया बेसे गाबगोन माथो आंना बोराया अन्थाव बाथावथार आं बोरायखौ गारना थांनो हायाहाय
गेरेमसा दे मा होनदों गोसोआव दं गोबावबाबोनो नंगौ नामा गेरेमसा आदा सानैजों सोलायदोरानो सोलायनो हानायबा सोलायगौमोनथ' र' दे नो अके दे जे नार्जारि ओमफ्राय बेयाव मा होनदों नोंना बोरायनोबो सासे मुस्लिम बुरि लाबोना होनोसैनो जोंनिथिं मुस्लिम बुरि मोना नोंसोरथिंजायसो मोनो नोंसोरथिंजायनो हरबानो जाबाय लाइक होदोरा सोर सोर दङ लाइक होनानै होदो माथो लाइकआनो ओंखारथाराखै सानैल' लाइक होदों दाबो बिराद हाबनानै थांफिनजोब्बाय आरो ना मानसिफोरा ओमफ्राय मानो लाइक होलाङाखिथाय दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालामदो आं नोंखौ खावनो थांब्ला सासे लाबोफागोन रानो अके अके लाबबानो जाबाय दे लाबबानो जागोन दे गैला थांजोबलायबाय सोमदोन कुक सफैनो हादों आरो ना गोजोननाय थाबाय दे सोमदोन कुक मेलबियाव थानो सफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों लाइक सना होनदों आरो ना थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गुड इभिनिं सोमदोन कुक माबोरै खबर सबर थेवब्लाबो आंनो नोंखौ नांगौ आलखा आंनि भान्दार थफ्लानो ओइ मानि नाम मोनसोगारो नोंहालाय टिउसन दं एसे बिजि दे सना अके अके जेबो नङा सोमदोन कुक टिउसन दंब्लालाय आरो दे जेबो नङा दे ओमफ्राय गोजोननाय थाबाय थेवब्लाबो टिउसननि गेजेरजोंनो आंनि एलबियाव दसेब्लाबो नुजाथिफैना लाइक होनायनि थाखाय दे खामानिखौ मावग्रोना लाबानो जाबाय टिउसन लायो होमबाना नोङो ना नों लायोना सोरखौबा लाहोनो थांदो माने मालै मा हाबलाय थांलाय थांदोलै मानसिफोरा नों राजिबा आं दानो ओंखारलांसै आलका दिलानो फै ट्रेन गोलाव जोबा गाखोना फै ट्रेन गोलाव मोनो जोंनिथिंजाय फैनाय बेयाव गाखोफाना फैबानो जाबाय
मा ओंख्रिमोन होनदों आरोना गेरेमसा आदाया ओंख्रिया माबा बहलजों ना गोरान ओमफ्राय खिफि बेन्दोंजों आलु भाजि साना बायदिसिना दंमोन आरो होमबाबो ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जानाय दाथ' मोनानि संनो जानोसै नै खैथा जाखोथाय 5ता जाबायानो जोंहा दालि ना बामि भाजानो गोथाव दे ओमफ्राय नोंना मा गामि आलका आन्थुगिलानो आंनि गामिया सिमेन्ट सापरि होनो आरोना धेमाजि सिमेन्ट सापरि सिमेन्ट सापरियावनोखा आंनि न'आ स्टेसननिफ्राय बारजुमब्रानो मोनगोन ससे फैबानो इस प्यार ने हमको दासो गोसोआव गोलैदों आलका माइनाव थफ्लानो दासो गोसोआव फैदों बावबायमोन आरोना नोङो ओमफ्राय गेरेमसा आदाया मा होनदों मयनाजों बेसे गोजान जालायो नोंना होनो मयना बाजैदों आं जोंनिदों 4-5 किल'मिटारसो डिसटेन्स जागोन नामाथाय 5 किल'मिटारसो जानो हानाय आरो ओमफ्राय अदियाव मा होनदों मयना मोनजों खाथि खाथि नामा होनो औ खाथि सिनायलायखायो जोङो एसे न'नि जालायलायो आरोना मयना बाजैदों आङो बाजै सोमोन्दो जायो आं बेखौ जोंनि इखिजानि सिमेन्टनि साबैसेफोरखौ सिनायो इउटुबारफोरखौ जोंखौथ' इउटुबार होनजाया बारु होमबाबो साबैसे मानसिफोरखौ सिनायो आरो नोंसोरो गेरेमसा आदा आंबो बाजैसो लिङोनो औ बाजैसो लिङो होमबा आं बाजै जाखायो आरोना ओंखायनो बाजै लिंखायो आं बिदिसो होमबालाय खेबसेनो सानैखौबो ब्लड लाबोखागोननो है भगबान जाहोनो हागोन ना नोङो अदिय' न'आव सासे दंखायो आरो सानै लांबावबा जाहोनो हागोन ना हाया दाब्ला जादों बियोनो औ दाब्ला जादों बियो नेट स्ल' जादों नामा नोंसोर आंनि रायलायनायखौ मोजां खोनागोना खोनायाखै नेटनि प्रब्लेम जानाय बायदि मोनदों जे आङो न' टेनसन हरसेयावनो 10K मालाबा 12K 20K खामायखायोनो बाबरे देन्जारसो माथो होनबालाय नोंलाय लाइकखौबो सोरबा लाफिनबावबायसो दे लाइक होनायाबो सोरबा लाफिनबावबायसो सोरमोनबा बेबा दे जागोन दे सानैखौबो लांफैबानो जाबाय सिमेन्ट सापरिनिफ्राय सिमेन्ट सापरिसिम फैनानै बारज्रुमनानै
गेरेमसा बारिया मा गामिमोनलाय? मा मावो बैनाया नोंना? आंनि हासबेन्डआ ना जेबो मावालै बिजनेस मावो इदिनो फिसा फेनला थिखा माबा माबि मावलाबायो साख्रि मावा आरो। आंना चिरां बेंटलनो अ चिरांफोर गैजा थांफेराखै जोङो बिराद गोजान मोनथारोलां। बेरायहैनांगोन र' देनांफोरो चिरां बिजनि क'क्राझार अडिअ मा होनदों? ए सालिया आलखाया बेनिखायनोथ' गारना फैनो बादों हाहा मानो गारना फैनो बानो होमबालाय साख्रि आवला हौवाफोरखौसो गारना थांनो बायो दा बा मा सानखो नोंलाय आंखौलाय साख्रि मावासो होनदों आङो। फै मालाबा बेरायनो जोंनियावनो औ मालाबा थांनायानो जागोन र' इथिंजाय। मालाबा थांगोन साननानै दं र' जायगा नायनो ओरैनो न'नि जानायफोरबो दंलाबायो बिथिंजाय ओमफ्राय आं बारा सिनायासै आरोना हासबेन्डनि न'नि जानायफोर दङ। थिखादारनो मिनिबावोसो मालामाल सालिनानो मालामाल नङाहाय। थिखादारनिया इदि मालामाल जायाना गोबावजों खनसे मोननायालाय मायाव मालामाल जानोसै बेलाय मालाय साख्रिफोरनिया मासावनो मास हाबथारो। आइया दिनैलाय मा रावबो फैयासैलै बर'नि हिर'इन जानो हागोन नों सालि आलगा खिथोफ्लानो आयु मायाव नायनानै हिर'इन जानो हागोन होनखो नोंलाय हिर'इन जानो हाया आं एक्टिंबो रोङा माबो रोङा साइसबो नोङा नाब्ले-ब्ले मोखाङानो दालाजों समान आजिखालि थिकादारफ्रा खामानि गैलालैनो औ गेरेमसा आदाया बुजिदोंथ' थिकादारफ्रा खामानि गैला आजिखालि मा सानदों नोंलाय अदिअ बर'नि हिर'इनफ्रा थिकादारल' नागिरोना थिकादारल' नागिरो होमबा बर'नि हिर'इनफोरा बारा गैया दे बर'नि हिर'इनाबो थिकादार नागिरनायफ्रा थिकादार जानाय माने हिनजाव साथाम साब्रै लानायनो गेरेमसा आदानि साननाया थिगानो दे गेरेमसा आदा
सालिफोरनो दामि दामि गारि नांगौना लाइन मारिनो औ जानोबा जानो थिकादार जानोबा जानो एकदम डाइरेक्ट गिदिर सेन्ट्रेलनि मा होनो इदि लाइसेन्स मोननाय इदिसो जाखानांगौ बिदिबासो दामि दामि गारि सायाव गाखोनो हायो आजादि बेरायनो हायो जोंनि बायदि फिसा फिनलाया जेरावबो उदायाना थेथेब लेथेब रावबो फैथारलालै दोनथ'नोसै आं दा मोनाब्लियाव फैफिनसिगोन थिकादारफोरना बिदिनो दंजोबखायो जों नुबायना नोंसोरनिथिं दं खोमा ना गेरेमसादा लावदुम एन गेमस्रिनो बिसोर सानैखौ बिराद मोजां आरो एगजामपोल होनो लावदुमखोजो गेमस्रिखोजो दं गोबाङानो औ जोंथिंलै आं नुफेरा बारा नुवाखैलै आं दोनथ'नोसै दे सानैनिसिमबो दा हराव फै आलगा आंनि सना थफ्लानो औ दाहाय मोनायाव फैफिनसै आङो 8टासोआव फैफिनसै खोमा दसे ओमफ्राय दा दोनथ'नोसै आङो मानसिफोर गैथ'वा माथो बिजि गोजा खोमा ओमफ्राय गोजोननाय थाबाय आरोना थेंकिउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय थानायनि थाखाय दाहाय दसे फैफिनसिगोन खोमा दा फैदै फैबाथाय नटिफिकेसन नुबाथाय फैबानो जाबाय बांगाल हिनजाव लानायबो दंबावोसोनो औ नोंसोरनिथिं बिराद बांगाल हिनजाव लायोलै हौवा हिनजाव मानसिफोरा बांगाल हौवाजों खारनाय मानाय दंसोगारो खिन्थु जोंनिथिं बांगाल मानसिफोर गैयाना जोंनिथिंजाय एसे खम आरो बिदि दावराव दावसिया थिकादारफोरा हिनजावखौ न'आव दोना गुबुन हिनजावफोरखौल' नायबाय थायोना साननायफोरा देनजार देनजारलै नोंसोरनिया गेरेमसा आदाया मा होनदों बाय बाय सि इउ आफ्टार फिउ आवार्सनो अके सि इउ सुन ओमफ्राय नोंना बोरायखौबो मोजाङै लाखिनो औ बोरायखौ मोजाङै लाखिनांसिगोन आं नोंसोर जिबायदि इनफरमेसन होबाय आंनो गिनायसो जाबाय आं आंना बोराया इदि नङालै रायजोफोर दे बाय बाय दे सि इउ सुन दानथ'नोसै आं फोथायजायानो फोथायजायासो उनाव थिकादार माने हिनजावनिल' बांद्राय देन्जार देन्जार सानथारो माथो दे होमबा दोनथ'नोसै आङो सोर दंमोनथाय दाननोसै आरोना गाज्रि मोननांला